जुदि आं गोमायोब्ला नोंखौ आं नागिरगोन। जुदि आंखौ नागिरनानै मोनाब्ला अब्ला आंबो गोमालांगोन। सोमखोर, थारैनो नों आंखौ जोबोद मोननो हास्थायोना? औ मिमि, आं नोंखौ जेब्लाबो खाथियाव मोननो हास्थायो। आरो नों गैयाब्लादि मा जागोन आं मिथिया। बे जिउ मोनसेयाव नोंनि अननायखौनो बजबना लागोन। नोंसानि आइ आफायासो आंखौ सैगोन ना सैयाबा? सानोब्ला गिखाङो। थोद जाम्बि, आंनि आइ आफाया बिदि नङा। थारैनो आं नोंखौ लोगो मोननानै गावखौनो खाफाल गोनां सानो। मानो मिमि? मानोना नोंदि आंखौ गासैबो समावनो केयार खालामो। मा जेबो बुंला नामा? माथो सिरि सिरि? बुंनोलाय गोबां दं। बबेनिफ्राय जागायनो? मानोबा नों सेराव थायोब्ला खुगायाव रावफोरानो ओंखारा। नों गोजानाव थाब्लासो बायदिसिना गोदै रावफोरा ओंखारो। आरो आं नोंखौ हराव हरसे सानफ्लाङोब्ला उन्दुलांनोनो हाया। मिमि, माबा बुंदो? जों सानैनि मोजां मोननायखौथ' गामिनि बयबो मानसिफोरा मोनथियो। आरो बयबो सावरायो। मानोबा गिनाय गिनाय मोनो गोसोआव। थोद जाम्बि, मा जानला मोनला बुङो। बिबारा बारोब्ला मोदोमखायो। आरो बे बिबारनि मोदोमनायखौ बयबो सावरायखायो, बयबो नागिरखायो। बेफोरबायदि फिसा फिसा खोथाफोरखौ साननानै नों गोसोखौ दुखु दाहो। मिमि, नों आंनिसो आरो आंनिल'खासो। नों गोमायोब्ला आंबो गोमागोन। आरो आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं। नों आंखौ मालाबाबो नागारनाय नङा।